So I'm live right now. So बेसेबां सुबुंफोर दङ viewers फ्रा so नोंथांमोना थाब थाबैनो कमेन्ट खालामबानो जाबाय आंजों नोंथांमोना जुदि कानेक्टिंआव दङब्ला so दायो आसाम एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो दङ आसाम एसेम्बलि इलेक्सनावहाय गोबां गिदिर दावराव जादों UPPL आरो BJP नि गेजेराव UPPL आरो BJP आरो AGP एलायन्स जानो थांगासिनो दङ होनबा नोंथांमोना मिथिखागौ UPPL AGP आरो बिनि गेजेरावहाय BJP UPPL AGP BJP बे मोनथामा मोनसे यूनिटी लानानै सरकार दानो थांगासिनो दङ बे सरकार दानो थांनायावहाय फान एरियायावहाय गोबां गिदिर दावराव जागासिनो दायो मुसुखा बायदिसिना सावगासिनो दङ UPP पार्टीनि माखासे वर्कार्सफ्रा माने हिमन्तनि आरो बायदिसिना बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि सो बेवहाय बिराद सोंखारिनाय बाथ्रा फैगासिनो दङ दा फान एरियायावहाय सोर देरहामारगोन जुदि एसेबां गिदिर घटना जादोंब्ला आं एसे बोरैबा सानदों आरोना नोंथांमोना मा मोनदों बेखौ मिथिया किन्तु जुदि पानेरि समस्तियावहाय दानिफ्रायनो जुदि बे नैबे समावनो जुदि एसेबां गिदिर हांगा दावरा बिराद दावराव बाप रे बाप ये मेरी स्टूडियो है ये मेरी स्टूडियो का लोगो है ये बगरी है मैं खा रही हूँ सो बेबायदि मोनसे ट्रेंडिं जागासिनो नङा मा मोनसे बे ये मेरी कार है और यहाँ पे मैं हूँ और यहाँ पे पार्टी हो रही है नहीं बेबायदि मोनसे जागासिनो ना ठीक बेबायदिनो ये हमारे BTR है और BTR के बीच में एक पानेरी की समष्टि है और यहाँ पे हंगामा हो रहा है so दायो पानेरी समष्टियावहाय सोर देरहामारगोन BJP आ देरहागोन ना सोर देरहामारगोन so बेवहाय दायो BPF पार्टीनिफ्राय जिखिनि माने नमिनेशन लिस्ट बेखौ आंनि आखायाव मोनाखै दा होदोंब्लाबो आं बेखौ मिथिया किन्तु कंग्रेसनिफ्रायबो गैया मिथियाखै दा पानेरि समष्टियावहाय गोबां माने UPPLआ माने नाजादोंमोन बियो सिटखौ लानो थाखाय दा दिनै बे सिटखौ अख्राय जुदि UPPL हान्जानिफ्राय जानानै जुदि खालामनो हागोन ना हाबाया बेखौथ' मिथिला किन्तु दावराव जालायनाय हिसाबै माने बेवहाय बिस्वजित दैमारि जे MP बिस्वजित दैमारि सार बिथांखौ माने बेवहाय माने नमिनि खालामबाय बिथाङाथ' अलरेडि without any contest बिथांनि नाम होनानै दा डाइरेक्टलि बिथाङा देरहानो हाखाबाय बिथाङा सासे दा राज्य सभानि MP दा बारा गुबुन जायगायाव 23 फेब्रुवारियावसो जादों खोमा बिथांखौ माने बिथाङा जे नियुक्त जानाया बिथाङा जे देरहानाय बिदि कन्टेस्ट डाइरेक्ट खालामालासिनो दा बिथाङाथ' MP दायो दा MP निफ्राय बिथाङा रिजाइन खालामनानै दा MLA सिटखौ गेलेगोन दा बिथाङा जुदि MP सिटखौ बिराद मोजां माबा बाथ्रा दिबो जुदि बिथाङा MP सिटखौथ' रिजाइन खालामखाथारनांगोन जुदि MLA गेलेयोब्ला जुदि MP सिटखौ रिजाइन खालामनानै जुदि MLA गेलेयोब्ला मा MP बेवहाय माने राज्य सभानि MP जोंहा बे बिस्वजित दैमारि सारा देरहागोन ना जुदि बिस्वजित दैमारि सारा बेवहाय पानेरियाव जुदि जेनोब्ला अब्ला ओजों फारसेथ' UG सारखौ जुदि MP बानायोब्ला बेसेबां लस जागोन माबानि मा होनोब्ला बिस्वजित दैमारि सारनि बेवहाय जुदि पाब्लिकफ्राथ' दायो बुंगासिनो दङ UPPLनो हो दा बेवहाय बुंदों कि बिस्वजित दैमारिखौ MLA गेलेहोगोन आरो बिनि गेजेराव MLA आव जुदि देरहायोब्ला UG ब्रह्मनो होगोन दा बाथ्राथ' ओरैबायदिसो जाहैनांगोन ना जै रिजाइन खालामनाय लोगो लोगोनो माने MLA MP नि सिट खालि जाखाबाय लोगो लोगोनो UG ब्रह्म सारखौ थिखांनांगौ ना होमबा दा बिनि गेजेराव जुदि बिस्वजित दैमारि सारा जुदि जेनोब्ला देरहायोब्ला बे गावनि गोसोनि खोथा नङा होमबा बे जेनोब्ला देरहायोब्ला गावनि गोसोनि खोथा नोंथांमोना बुंदो पानेरियावहाय बिस्वजित दैमारि सारा देरहागोन ना जेनगोन जायफोर पानेरिनिफ्राय नायदों दे बुंदो नोंथांमोना दा बिनि गेजेराव बुंदों उत्तर पाटागावनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट आदा गोजोन मोनाबिलि हाय गुड इभिनिं दिनैसोलाय आदा दिनैसोलाय आदा अके दिनैसो नोंहा माने दिनैसो स' बड' गेमिं मारै दं आदा अके आं मोनसे बाथ्रा बुंनि दै नोंथांनि सिगाङावहाय बेजों लोगोसे दायो बेवहाय आं बेखौल' मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जेसेबांखिनि इउटिउबार्स जोंहा बेवहाय मिटआप खालामनायनि मोनसे प्रग्राम बानायनो थांगासिनो दङ स' बेखौ आङो सुनै थाबैनो आं भिडिअखौ बानायबावगोन ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअ नुबायानो जानांगौ स' नोंथांमोना मा सानो जे माने पानेरियावहाय बिस्वजित दैमारि सारा देरहागोन ना देरहाया जुदि बिथाङा जेनोब्ला ना बिथाङा MP सिटखौ मोनफिनगोन ना डाइरेक्टलि बेवहाय MP सिटखौ रिजाइन खालामनायनि उनावहाय लोगो लोगोनो UG सारनो बे सिटखौ गथायगोन ना गथायालासिनो डाइरेक्टलि MLA सिटखौ गेलेहोगोन आरो बिनि गेजेराव जुदि जेनोब्ला डाइरेक्टलि बिथांनोनो
आरो बिस्वजित दैमारि सारनिनो बे एमपिखौ होगोन बे मोनसे गोबां गेदेर कुइसन रायजो राजानि थाखाय आरो बेयावहाय रायजो राजाफोरनि माने माखासे सुबुंफ्रा बे पानेरि समस्थियाव जे इउ पिपलनि सिट होथारनांगौ इउ पिपलनि टिकेट होथारनांगौ स' बे बाथ्राखौ लानानै गोबां माने दावराव जागासिनो दङ दायो मानसिफ्रा माने सोरबा सोरबा मुसुखा बायदिसिना माबा माबि सावनाय बेफोरबायदि जागासिनो दं स' दायो बेसेबांसिम मा जागोन नोंथांमोना बुंदोल' पानेरियावहाय बिस्वजित दैमारि सारा देरहागोन ना जेनगोन स' नोंथांमोननि डिमान्डआ मा बेखौ आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैबाय थेंक इउ स' माच गोजोन मोनाबिलि बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय गासैनिसिमबो रिक्वेस्ट थेंक इउ स' माच थेंक इउ